Hello guys, welcome back to the Billy Vlog. So नोंथांमोनखौ आंनि Billy Vlog चैनलाव गासिबो बरायनाय थाबाय. So दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय लोगोफोरनि अनबॉक्सिंग Amazonआव मा बुस्थु बियो. So लोगोफोरनो आं नोंथांमोननो देखायलांगासिनो बे बुस्थुआ मा बुस्थु. So नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायलांबाय थादो. बे जाहैबाय GoPro स्टैंड. मेरा GoPro का स्टैंड है दोस्त. देखिए अभी मैं खोल के दिखाऊंगा मैं आप लोग को. दायो आं नोंथांमोननो गासिबो खुलिनानै दिन्थिनोसै. So नोंथांमोनहा नायलांबाय थादो. So guys दायो नै बेजों हासिनोसै आरोना. बेजों हासिनोसै नोंथांमोनखौ नायलांबाय थादो. माय गॉड कैसे खुला जाता है रे. मारै खुलिनांगौ जाखो फालाय. Oh my god. बे जाहैबाय Amazonनि रिसिप्ट. सिङाव रिसिप्ट मोनबाय आरोना दायो. मा होनो sold by मुकेश शर्मा. गिफ्ट मैक्स बियो. गिफ्ट मैक्स बे सामाना. बे आरोना स्टेन्ड जाहैगोन बे केमेरा. नोंथांमोनहा नायलांबाय थादो. Oh my god. Wow. नायदो लोगोफोर आंनि GoPro स्टेन्डआ. Oh my god ओरैसो. ना लोगोफोर बिनि प्राइसआ नोंथांमोननो देखायनोसै आं. बिनि प्राइसआ जाहैबाय 1999. नायदो र' नोंथांमोननो देखायगासिनो आं. नैबे नै 1999 नैबे ब्लार जाबायलै. Oh my god. Oh, so guys, नायदो. So guys नै नायदो मा स्टाइल फैगोन. बे जाहैबाय माइक्र'फन. नैबे स्टेक इन ओमफ्राय नैबे फील लाइक स्टेक इन ओमफ्राय नैबे फन होल्डार ओमफ्राय बे रटेशन इनस्टलेशन थारमाने ओमफ्राय नैबे ब्रेकेट. स' नोंथांमोननि सायाव खुलिनोसै आरोना दा. बोरै जाखोबा खुलिग्रायाबा. नैलाय मा बुस्थु जालायखोब्रा. Unfire. Oh my god. So guys नायदो मा नैबे जाहैबाय माइक्र'फन जानांगौ. नैबे जाहैबाय स्टेन्ड गाइस. Oh my god. बेनिफ्राय नैबे माइक्र'फननि ओमफ्राय नैबेलाय मा बुस्थु बिलाय. नैबे सुइच बियो केमेरा सुइच बियो. ओमफ्राय नैबे स्टेन्ड बियो नै. ओमफ्राय नैबे माइक्र'फन. बियो माइक्र'फन गाइस. नायदो माइक्र'फना मा रोखोमनि. दा फिट खालामनोसै आङो दसे थानानै. नैबे जाहैबाय नाट बुल्टु बायदिसिना मारिलि. ओमफ्राय नैबे जाहैबाय लाइट. मोनायाव खेबग्रा बियो बुस्थुआ. Oh my god दा बेखौ फिटिं खालामसै. So guys दा नै फिटिं खालामनानै नायसै रोंगोन ना रोङा.
फाइनाली गाइस दा कमप्लिट जाबाय आरो ना नै फिटिं सिटिं गासिबो जाजोब्बाय नायदो नै एकदम लाइटखौल' चेक खालामनो मोनाखै आरो ना दायो दा लाइटखौल' चेक खालामबाखै बेखौ जों बेटारि लायनो थांदों बेटारिनिसो बे लाइटआ ओमफ्राय नैबे जाहैबाय माइक्र'फन जोबोर मोजां बुस्थुफोरालाय गासिबो एकदम नै लोगोफ्रा दा सेन्देल मोननानै सिगांथ' नङाबा एकदम फुटपाथजों खालामबाय थायोमोन आं भिडिअखौ दा माबायदि गाइसफोर नायलाय मोजां ने गासिबो क्वालिटिफ्राथ' मोजां ओरैनो 2000 लायाखैना बुस्थुफोरखौहाय बे जाहैबाय केमेरा माने केमेरा ब्लुटुथ बेजों माने स्क्रिनाव जों दांहरलायनांला बेयावनो जोङो टेप खालामबानो डाइरेक्ट माबा जाबाय आरो ना नैबिनि बियो बेनि बेयाव खालामनाय लोगो लोगोनो रेकर्ड जागोन आरो बे बुस्थुआ काफी अच्छा है मजबूत है अभी थोड़ा लाइट चेक करना बाकी है उसको भी कर रहा हूँ गाइस फाइनाली दा जोङो नै बेटारिखौ सोना लाबाय बेनिफ्राय जोङो दा लाइट नायनोसै आरो ना जोंगोना जोङा गाज्रिबाथ' नैबे सुइचआ जाहैबाय लाइटनि अफ अनआ ओमफ्राय जों दा अन खालामना नायनोसै आरो ना अ माय गड वाव माने बारायनोबो हायो आरो ना रेंकखौहाय नै खमायनोबो हायो नैबेखौ ओमफ्राय नैबे ओरैबाथाय अफ जाबाय आरो ओमफ्राय ओरैबाथाय अन जाबाय नै बारायबाय आरो दा नै माबायदि नुदों मोजां ना स' गाइस दा लाइटआबो फाइनालि कमप्लिट जाबाय मोजाङानो जाजोब्बाय दा गासिबो दा जों शुट खालामनोल' बाखि आरो एबारनिफ्राय स्टार्टिं खालामसै बे बुस्थुखौहाय स' गाइस बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो स' गाइस फाइनालि दा आंना कमप्लिट जाबाय आंनि आनबक्सिंआ दा आं फिटिं सिटिं गासिबो खालामजोबखाबाय स' नोंथांमोननो आं देखायखाबायबो ओमफ्राय दायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो स' बाय बाय